मेलानि मारि हैदोंब्रा दुगैना थांबावाखै मानसिया मोजां मोजां सिनाय नुनायाव दुगैना थांबावाखै ब्रा इयो ओमफ्राय इदिनो बिदिखौनो मावफेरथारामोन दांफेरथारामोन खोमा हिनजाव लानानै no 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 हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो थास' दाननो होबाय आं अमानो दा सिखारावा नालाय मेलानि मारि हैदोंब्रा दुगैना थांबावाखै मानसिया मोजां मोजां सिमां नुनायाव दुगैना थांबावाखै ब्रा इयो ओमफ्राय इदिनो नाफोरजों लोगो मोनबाय आंहाथ' मैखि गैला नोंहासो मैखि दं गोलै सिमां नुदोंलै सिख्लाफोरजों बेरायनो आं सिखारथ'वालै एसे बेलेग जाबायथ' मानसिया बिदिसोनि माबा मावनांदों बिथाङा हामदों खामानि मावनांदों बिथाङा मा खालामदों नोंलाय ना हमदों माबेसे मोनखो आंलाय ना हमदोंसो नंदों माबेसे अमायालाय मालानिफ्राय अमा फिसिग्रा जाखो नोंलाय नोंसोर अमाना मिनिलायो मानसिफोर फैनायखाय लामाथिंजाय लाजिलायबावो थास' हाग्राया बिदिखौनो मावफेरथारामोन दांफेरथारामोन खोमा हिनजाव लानानै गवाबा जायो हौवा थानानै हा एसे एनै मावस'ना होखानांखागोन माथो हौवायालाय नों ओंखाम जाया होमबा जाया नोङो होमबालाय माथो आं ओंखाम संनांगौ जायो जि बुरजा होबाय बोजागोना बोजायाथाय आं गाखोफानोसै इयाव आं गाखोनोसै इयावबो लिवार्स बाबायदां बायानो मेचिन बायदि होथारो माथो थास'आलाय
आखाया एबारसो गोसोम जाजोबसिगोन मोजां मोनथारलां गोसोम जाबा आखाइ गोसोम जाजानो गिलायलायबावो नायलाय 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 थांनो मोनैनि बोरै जादों बोरमाया सौबाय थाबावोसो बे थिंखो रोजा रोजा उन्दुलायबावगोन दै दा रोजा नो रुनोसै एबार ओंखामजों जागोन नामा नोङो ओंखामजों जागोन गोबौथारथ' सिखाया गोबौथारलै दै बांद्राय फिसा फिसा दानफ्लेनाङा बथों आखायाव थालबो लाया रुग्रोनोसै आं दै नांबावगोनलै एसे दै लाबो लांगोन ब्रा दा रेबजोबखायोसै थास'आनो नोंलाय बेलाय मेंनाय बायदि मोनथारदों थै नोंलाय बहा घन्टाया जोंसिगोनथ' इयो ओइखौ औवाखौ मा होनो माबाना हो नैखै थानानै सु अरफोर नांनायनि बिदि उल्थायो नामा अर माबाखै हांगारखैना होगोन आखा होस उखुन्दैया दाउबायदि होजायो नामा नोंना बेनि दाखिनिया ओंख्रिया जोंना बेनो लोगोफोर जानांगौ एसे मा जाबानो जाबाय आं जायालै आयु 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 मायाव मायाव गाखोयो नोलाय जथारसिगोन लासै हाथ' मा एफा मेचिन बायदि हायो नामा मेंनायखौ मिथिया बै मोस्रोम ओंखारसोदों थोथ मानो हास'दों इखौ मानो हास'दों मा खालामनो जैग' नागिरदों जैग' मानि थाम्फैनि थाखाय आं खनसेनो हाखायो
दायो जोंना आदैया चिकेन पक'रा जागासिनो दं नै दा दसे उनाव आरो जाबावगोन नायबाय था आदैया माने दिनै 1 कुइन्टेल जागोन नो 1 कुइन्टेल नायनोसै जानो हायो ना हाया औ सोरबा लेंहरनो नागिरदोंदां गोसोखांदों खोमा आगोलनि मादैयासो गोसोखांबायदां ओंखायनो मिथिगौदों पियाजखौ गुल गुल हानांगौलै दखानिया रेस्टुरेन्टनि बायदि बारा साइज जायाखै दखानियाबो नै बेहायनो दं जोंना मोनफैथ'वाखै आदैना मोनफैग्रोबाय ओंखाम उखैदोंना आदैया वेटिं लिस्टआव दङ निजोमजों आंजों निजोमा मा जागोन एग रल मोजां ना आदै गोथाव थिगानो नै खाथियाव देखायनानैसै आं बेदरखौ जानो लुगैनायनि लोगोफ्रा नैबेहाय संगासिनो दङ दे मोजां औ एग रल ना मा मोनो नोंसिनाव एसे खिथाना हरदो दखानाव मम'फोरलाय एबार दायो सोलिसिगोन थान्दा दिन फैबायना जों एग रल जानो नागिरदों दायो फ्रन्ट साइडथिंफ्राय बिदि नुयो आरोना बिसिना दखाना बेनिफ्राय अलंबार बास स्टेन्ड बियो ओरै थांबाथाय नर्थ इस्ट इउएन एकाडेमि मोनलांबाय नर्थ इस्ट स्कुल बेहायनो ओरै सिंथिं फैनानै नैबे काउन्टार टिकेट दाननांगौ जानो थाखाय ना मा मानि टिकेटआ सोलियो मा मानि टिकेटआ सोलियो खिथादो नङा टिकेटखौ होनदां टिकेट जोंनि इण्डियाननियाल' सोलियोना बाहेरनियाबो सोलियो भुटाननिया सोलियोना सोलिया गासैबो दे नैबेहाय दङ बेसेबां लायो नै मेनुखौ नायनो हागोन हटेल साम' फ्राय एन्ड मा बिलाय चाइनिज फाइनालि लोगोफोर जोंना आइटेमा रेडि जाबाय नै एग रल बोरो फकास होलायनांसिगोन नामा दे स्टार्ट खालामदो बुजन सुरु करो होननायसो जासिगोन बे ना जानानै देखायलाय गोथाव मार ना जानोसै र' बिराद बरिया जाखायो मैगं दं आरो बेहाय मैगं ओमफ्राय इग दं दाउदै आरो जाबा मोनसिगोन मा दा सुमा बायदिब्ला बेदरखौबो रुखाजोबो हालदै मस्ला गासिबो होखाजोब्बाय औवा गोरलै थाया होमबा हासुङाव सोनानै सावो जों दायो जाखांबाय उखैगाबायना जाखांबाय बा कालाय आंनि बाइकखौ लाना खारबाय माथो होनलाय कालानि रयेल एनफिल्ड हिमालयान बाइकखौ आं सालायनो नागिरदों र' दायो गोदान नालाय टेस्टिं खालामलायनांगोन एसे ग्लासानो होदेजोबो नै लोगोफोर आं दायो रयेल एनफिल्ड हिमालयान बाइक सालायनायदों आरोना लोगोफोर
50K आव मा जागोन होनदोंमोनलाय नोङो अमा हांनाय ओमफ्राय बिदिखौ पाब्लिकसो बुंखाना नङा जेनेबा 50K खालामना होदो लोगोफ्रा थाबनो 50K आव अमा मासे जाहोनो हानाय नङा होमबाबो पार्टि होगोन आङो बैहायो भैरबकुन्दआव Thank you आदा दैमु ना मा नांगौ जाखो आंलाय आदा आलासिया थांसिगोन जोंना आलासिया आलासिया बुजालायो माला फैफिनगोन हा मागोआव जोंहा बैलागुर सावगोन बैलागुर मागोआव फैफिनदे रश्मि दे लोगोफ्रा सोंनो बे आंनि बिनानाव असे आरो बिनानावसो आब' नङा ओमफ्राय नैबेबो आब' फैलायबो आब'आ रश्मि आब'नि बिजावजालि आरो इयो लोगोफ्रा सोंबाय थादोंना दे हाय होनदो रश्मि थांसै दा माला फैफिनगोन हा मागोआव फै दे पिकनिक जानो दे र' मेथाइ जानो फैसा लां र' मागोआव फैफिन दे मागोआव दे थां दे थांदो थांबाय आलासिफ्रा थांदे रश्मि दे रश्मि बाय बाय होनदो दे थ' लोगोफोर दायो आङो उदालगुरियाव दंफैयो आरोना ओमफ्राय कर्टआव एसे खामानि दंमोन कर्टनि खामानिखौ माने होग्रोबाय आरोना बायदिसिना माबा दलिल लिरनांगौ दंमोन नालाय एफिडेभिट खालामनो गोनां दंमोन एफिडेभिटखौ खालामखांबाय बेनिफ्राय जाथ'वाखै सिगनेसार मोनबा दा लानानै थांसै बेनिफ्राय दायो दसे फाटफुटाव साहा लोंदोंमोन आङो माने दखानफ्राबो गिदिर गिदिर दखानफ्रा खुलिजोबाखै नालाय दा जोंना फान्थावस्रि फैयोनो नोंथांमोननि फेभरेट इउटुबार सोरनिबा एकदम कमेडियान खालामो बियो फान्थावस्रिया ओरैनो नाफाथि हाज'वारि आरोना बिनि इउटुब चेनेलनि नामा ओमफ्राय दा फेसबुक पेज मनिटाइज खालामोनो बियो गावहा बारा रोङाखै जाहैदों नालाय माने फेसबुक पेजखौ मनिटाइज खालामगोन जाहैदों आरोना बियो बारा रोङाखैनो माखौबा इउटुबनि फारसे सोंनानै लानो नागिरदों आंनिफ्राय ओमफ्राय दा फैगासिनो बियो उदालगुरिनिखा बेथ' आंनाथ' उदालगुरिनिफ्राय थांबावनांगौ नालाय आंना माजबाटावसो न'आ दसे फोरोंनानै थांसै आङो थ' लोगोफोर आंना कर्टआव खामानिया माने दाहायसो मोनगोन आरो आङो माने एफिडेभिट खालामनो होफैदो आङो बेनिफ्राय दा 11:30सोआव मोनगोन बेनिफ्राय जोंहा फान्थावस्रि नामनि इउटुबार दं आरोना बिराद कमेडि बानायनो हायो ओमफ्राय बे आंखौ लोगो हमनो होनदों आरो उदालगुरियावनो खाथिदा नङा ओमफ्राय बैहाय दंनो बिमार्ट खाथियाव दायो आं थांसै माबा इउटुबनिबो माबा माबि सोंनो गोनां दंनो बेहा माबा माबि पिनकड फैयाखैनो दासिमबो मनिटाइजआलाय जाबाय दायो नोंथांमोननि बेस्ट कमेडियान सेंग्राफोरनि क्रास नाफाथिखौ लोगो मोनबाय आङो ओइ उनसिमखौ अ जागोन थ' लोगोफोरा आं दायो हटेल स्नेक्स ना माबा माबि मोनफैयो आरोना ओमफ्राय बेहाय नाफाथिया दंनो ओमफ्राय माबा जाहैनो दिनै माने 40K साबसक्राइबार जानायनि माबा जाहैनो बियो र' नाफाथिया बेयाव दंनो थांनां सिङाव न' बिदिसो 40K साबसक्राइबार जानायनि मा जागोन होनदोंमोनलाय चिकेन लेग पिस 40K जासिगोनब्रा दिनै चिकेन लेग पिस आरो चिकेन लेग पिस नाफाथिना खामानिया जाजोब्बाय लोगोफोर नै साननैसो उनाव मोनफैसिगोन आरोना बेना पेमेन्टआ माल जासिगोन इयो मायाव गान्दु लाबावगोन नामा ओमफ्राय नाफाथिया आंनो माने इउटुबखौ एसे माबानायनि बोरै एडसेन्स एकाउन्टखौ माबा खालामनांगौ भेरिफाइ खालामनांगौ बेखौ आं खिथाबाय नालाय ओमफ्राय नै बेखौसो जाहोदों बे आंनो मामोनलाय बियो आंथ' मिथिया माथाय चिकेन फ्राइड राइस ओमफ्राय आंनाथ' लोगोफ्रा दायो सोंगोन कमेन्टआव ओमफ्राय नोंखौथ' मोजां मिथियाना जेनेबा मा जायगानि मा डिस्ट्रिक्टखौल' खिथादोब्रा डिस्ट्रिक्टखौ उदालगुरिनि आरो आंबो बारा मोजां मिथिबावामोन ओमफ्राय एबारथ' अमा हांनाय जाहोनांगोन नोङो 50K जाबाथाय
माने सेंग्राफोरनि क्रासखौ आं दिनै लोगो मोनबाय आरो फान्थावस्रि होननानै मिथिना बयबो देलाय एसे एक्टिं देखायलाय बेहाय इनफ्लुएन्स खालामनाया जेबो लाबाखैमोन आङो मामि टुको चित्तो ना बोरै होनोमोनलाय माखौ मामि टुको चित्तो ना बोरै होनोमोन मोसानानै देखायनाया नोङो ओइ एफागान फुंखादों आंखौ एसे देखायनांगोन ना ने औ आंनि फेस माबा दैसा थाङा नायखां मेला दंखायो देब्रा एसे खिथालाय नायबाय थादों ओरैनो मोनफैबाय नोंना मा बिलाय इ सिम्पोलसो जाहोदों आंखौ आंनि कफि होनाङा माबा होनाङा थ' लोगोफोर दायो जोङो माने जाखांबाय आरो फान्थावस्रिया आंनो माबा माबि जाहोबाय बिदिनो चावमिन मम' चिकेन पक'रा चिकेन लेग पिस जानायखौ आं बारा देखायबाय थायासै नोंथांमोननो आङो फ्राइड राइसखौल' देखायबाय आरो ना बायदिसिना जाबाय बिराद माबा माबि जाहोबाय आंखौ डेन्जार मालदारखा नै फान्थावस्रिया मालाय 50K आव मा जागोन होनदोंमोनलाय नोङो अमा हांनाय ओमफ्राय बिदिखौ पाब्लिकसो बुंखाना नङा जेनेबा हायाबा आं हायाबा हाया जिखुनु जाया 50K खालामना होदो लोगोफ्रा थाबनो 50K आव अमा मासे जाहोनो हानाय नङा होमबाबो पार्टिखौ होगोन आङो बैहायो भैरबकुन्द'आव बहाय भैरबकुन्द'आव बयबो फैबानो जाबाय लोगोफोर बयबो फैबाय 50K आं जायगाखौ माबागोन लेंहरगोन इनभाइट खालामखागोन ना ओमफ्राय ज' दायो दे नोंना दिनै मा मा खामानि दंमोन आं दिनै नै कलेजावसो फैदों आं माने ना मबाइला मा प्रब्लेम जादों मबाइला माबा माबि प्रब्लेम जादोंमोन ओंखायनो दायो नै मा होनो जाबाय दा नोंना एबारनिफ्राय फैसा मोनबावसिगोन नोंहा फेसबुकनिफ्रायबोथ' मोनसिगोन एबार जाथ'वाखै $0 माने एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय पलिसि नांनानै दंमोन गुगोल एडसेन्सआबो मोनफैयाखै गुगोल एडसेन्स फैबानो पार्टिखौ होसिगोन बायदि मोनदों आं एबार फान्थावस्रिखौ होसिगोन दा दे ओमफ्रायो बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लाइक शेयार खालामना होदो ओमफ्राय आरो हायोबा आंनि नाफाथि चेनेलाव थांनानै एसे साबसक्राइब बारायना होबावदो ओमफ्राय बेखौनो आङो रिकुवेस्ट खालामदों आरोना ओमफ्राय लोमजागाबाय दा लोमजागाबाय लोमजानानै एबारथ' फानि फैबावसिगोन भिडिअआ फैगोन टाउनाव फैगोन टाउनावनो देन्जार लाबोगोन आं एबार ओमफ्राय लोगोफोरजों दायो थांनोसै आरोना आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आंहा कर्टआव एसे खामानि दंबावो नालाय माने आं एफिडेभिट खालामनोसो फैखादोंमोन ओमफ्राय नाफाथिनिया चेनेला बिदिनो आंना 40K जाथारसिगोन दे अननानै थाबैनो 40K खालामना 40 ना 50 40 39 ल'सो ए आं 50 बायदि मोनदों आरोना 50 दंबावो माने पइन्ट बेसेबांबा नांबावगौ दङ बेसेबां नांबावगौथाय 40 जानो 40 जानो बिदिनो 600 नांबावगौ 600 अ दे थाब साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर थांनानै ओमफ्राय आंनिखौबो थाब 100K खालामना होदो आरोना आंथ' अमा मासे बुथारखागोन टारगेट दंखायो आरोना नोंथांमोना एसे अनदो सापर्ट खालामदो नङा होमबा ओमफ्राय बेनोसै आरोना दिनै आङो उदालगुरियाव फैनायनि जाहोना आंहा कर्टआव खामानि दंखायोमोन नालाय नाफाथियाबो आंखौ कल खालामनानै आंनि प्रब्लेमखौ एसे सल्भ खालाम दोनबाय नालाय ओमफ्राय आं बानायना होबाय आरो ओमफ्राय दा माबा पिन कड फैबानो जाबाय बे गुरलाबा फैबाय थासिगोन आरोना एबारनिफ्राय दे मा होनो नोंहासो थेंक इउ थेंक इउ आरो दैमु ना मा ओमफ्राय नोंथ' आंनो दाउ हांनानै जाहोनांगोन दे देरै जाहोगोन दे हाम्फैजों आंजोंथ' खम जाबाय हाम्फैखौ जोंहानाव थांनानै जाहैनांगोन आरो ना आं नोंनि थाखाय थाङा आं हाम्फैनि थाखाय थाङो हाम्फैनि थाखायसोलायबाव दे होमबा लोगोफोर आं भिडिअखौ दिनै इयावनो फोजोबनोसै ने ना माबाफोर बाय बाय